सना आं नोंखौ बिराद गोसोखांदोंमोन आं नोंखौ जा मिस खालामदोंमोन सना जों हाबा जानाया टाइम जाबाय औ सना नों थारखौनो बुंदों थौ जोंहा बेरायहैसै सना थौदो सना र' सना नों बिराद समायना नुदों सना नोंबो हेन्डसाम गा सना आयो इसोर दाउथु जरा बोथोरा हारिखौबो सिला आंजों बारखोदोला सोर जाखो नोंलाय ओइ बेटा ओइ आंनि कलाराव बारदों जों आबो आंखौ निमाहा होदो दे जेबो नंला दे आं एबारनिफ्राय बिदि खालामथारला दे सना जोंहा थांसै थौदो बिदिब्ला नोंथांमोन बे आंनि कमेडि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट लिरना हर बे भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालाम